अनलायदों आरोना इसोरो जुदि नोंसोर फेमिलि फैयोबा फेमिलि जमानो साहा कफि लोंनो हागोन आरोना एभ्रिथिं ब्रेकफास्ट खालामनो हागोन जानो हागोन ओरैबायदि कुल फ्रेश बार माने फुरा नेचारेल बार नोंसोरो जाय जाय तेजपुराव दङ कमेन्ट खालाम ओमफ्राय Guys, welcome to my Jisadi vlog. नोंथांमोन गासैखौबो आंनि बे Jisadi vlogआव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। जों दायो माने रुमाव ओरैबायदि बोरिं मोननानै माने थानोनो हाला आरोना रुमाव थानो बानानै जों दा दसे लोगोजों आंजों मा होनो बुमरा ब्रिज बुलि गोसोल न बुमरा ब्रिजथिंजों बेरायनो नागिरदों लोगोआ नेपालि कालचार नै नङा दङ दुकाटि दा जों बेरायनोसै दसे Let's go. Guys, ओंखारबाय जों रुमनिफ्राय मोनासै आरो साराय पास जाबाय दायो टाइमा बे रुमावनो थायो जोङो आं हारसिं थायो बे बिसोर सानै लोगो थायो सासे लोगोआ इनिया न'आव दंहैयो रुम गेटखौनो खुलिनो बागारदों मेन रोड मोनबाय दायो मेन रोड रुमनिफ्राय मेन रोड सफैबाय नै तेजपुरावहा पुरा बिदि बानायगासिनो दं बिराद ट्राफिक जायो आरोना ट्राफिकनि थाखायनो दा बिदि बानायनो गोनां जाबाय उपाय गैया दा थाङो नै नगाव कार्बि आलं दायो जों सोबाय थाव सोनानै जों दायो थांसै डाइरेक्ट जोंनि माबायावहा मा होनो बेखौ टार्गेटआव नै बेखौ मा एरियाखौ কি বুলি কয় আসলে এটাটা পাওয়ার ভিউ নাই ভিউ ओरैबायदि मोजां ভিউ तो टेंशन ना यार टेंशन ना यार जोंनि टार्गेटआव सहैसिगोनानो माने मोनबायखौनो होननाला आरोना बिदि मोनसे डेट खालि खुनबा किबा किबि साप्लाइ करगा देदे रखिया भालोই आरो मोनबायानो माने जोङो बार जानो फैदों बार Kira lagi saya ada gini, moza na? Moza bar kasih sing dari yau. Everybody cool, fresh bar mana? Pura natural bar nusra. Saya Teजपुराव dong komen kalam. Pura isi berenang pergi pura. Nusra rumah, mana boleh tanah izin boleh sam boring. Bayar nama kan, pindas berenang ngobrol sih, nah pindas dah, ini foto sekali nggak sini.
मेन रड जिङावनो जों मोनबाय दायो दा डेस्टिनेसन माने जों दायो डेस्टिनेसन सफैबाय जोंनि फुरा डेस्टिनेसन डेस्टिनेसन रिजर्ट नायदो नोंसोरो गाइस माबायदि देखायनि ओरैबायदि ग्रिन माने ग्रिन डेस्टिनेसन लुकिं लाइक बिउटिफुल वाव माने मा बुंनो आरो I love Northeast. Gloria, very beautiful. Guys, Fida. Hello, sir. And the guys, brah, hit, cepat. Mama dong naik. Ngesrep parkour Mane, mah nang lihat gaya जिखुनु online आरोना इसोरो गथ'फोरनि गेलेनाय दङ माने फेमिलि बहुत फेमिलि मानसिफ्रा इथिं फेमिलि गोनांफ्रा इयाव गथ'फोर लानानै बेरायनो फैयो आरोना माइन्ड फ्रेश खालामनो फैयो मोजां जायगाया नोंथांमोनाबो एसे मालाबा बेरायनो फैदो जोंबो दसे बेरायनो फैनायजों लोगोसे लामा जिङाव नुनायखाय हाबफैबाय आरोना माने इथिं सा कफि लोंनो थाखाय बरियानो बनना होनाय जादों এনেকুৱা बरिया माने बुंनो नाङा नै बेयावहा फेमिलि जुदि नोंसोर फेमिलि फैयोबा फेमिलि जमानो साहा कफि लोंनो हागोन आरो एभ्रिथिं ब्रेकफास्ट खालामनो हागोन जानो हागोन माने सोर मिन्थिया मनरन्जन देबनाथ बेनि नामा बेनो बनायदोंमोन नामाथाय बेखौ मिथिला ओरैबायदि ओमफ्राय बुद्धिस्टनि माबा दङ लोगोआ मिनिगासिनो आंखो नैबे बुद्धिस्टनि बुद्धिस्ट रय ना बुद्धिस्टनि आरो बुद्धिस्टनि सर बिराद मोजां नोंथांमोनाबो मालाबा फैदो एसे बेरायनो जायगाया जाबाय तेजपुर ओरैजाय परुवा सारियालिखौ एसे ससे बारनानै बेखौ मोनो आरोना मालाबा फैदो बेरायनो बेयो मा बनायगासिनो मिथिला जों दायो थांसै इनिफ्राय ओंखारनोसै वाव जों दा ओंखारबाय बिनिफ्राय बारा टाइम गैया जोंना मोनाबाय नै दा डेस्टिनेसन जोंनि गारिया पार्क नैबेनिनो मेन रडा बेयाव धाबा साबा सब दंजोबो रेस्टुरेन्ट दंजोबो बेयावनो आरोना गोजौआव हटेल दङ पुरा रेस्टुरेन्ट ओरैबायदि हिट बुंनो ना मोनाबाय तेजपुरनि रुल मा बुंनो आरो लामानि रुल जों जिथिं थांनांगौमोन बिथिं थांनो मोनासै जों बेलेग लामाथिंसो फैबाय माने ओरैबायदि माने अनलि गारि फैनोल' हायो थांनो हाया आरोना लामाया दा जों बेलेग मोनसे लामाथिं फैबाय बिथिंबा थांनो हायो बेयाव अनलि थांग्राल' बेयाव फैग्रा गैया मोनसेबो गारि फैनाय नुनो नङा आरोना बै मोनसे लामाथिंसो अनलि फैनाय बैथिंबो थांनाय नैयाव सासे दङ जमनानै बेयो हमफागौमोन जोंखौ डाइरेक्ट यही तो बिल्ला का बिल्ला आसाम का बिल्ला ये मुख एक दिन ये नहीं क्या मानी कल चलन का दी मैं भविष्य atrás walito sulit nunca pernah dekat di semua video luar itu kita park loh हाँ जिससे daya sampai bayar मैं 2-3 बार आई छो मैंने ताते बिक्री करी छो हाँ वो पूरा bonus card इकन bonus card अब ऐसी dah बोला itu nih nih